মিয়া চুদমাৰাণী কেলা। ঐ চুত মাৰাণী অসমীয়া, ঐ চুত মাৰাণী কছাৰী বিলাক। ঐ মিয়া চুট মাৰাণী। আমাৰ পিছফালে আহিবি, হাগি হাগি পেলাই দিছো। তহঁতৰ মিয়া মানুহ চাফা কৰবা আহে, বুজি পাইছা? আমি কচুহে কাটো বড়ো মানুহ, কিন্তু তহঁতৰ মিয়াবিলাকে কি কাম কৰে জানা? আমাৰ পিছফালে দুনিয়াৰ গু মাখা পৰি থাকে। আমাৰ হাগবা কাৰণে টেংকি নাই, গু পৰে। তাতে মিয়া আহি কিনে চাফা কৰি যায়। আলি আহি কিনে যাই কিনে পুৰা ফালি দিম, ফালি দিম। दाथ' नोंथांमोना इन्ट्र' भिडिअ नुनानै बयबो मिथिखाबाय जानांगौ आरोना। गोबाङानो फेसबुकआव शेयार खालामबाय दंखायो बे भिडिअखौ। माने सासे मुस्लिम हिनजावा आसामिस आरो कसारिखौ मा बुंदों, नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरै फेसबुकआव नुखादों जानो हागौ आरोना। बेखौ लानानै गोबाङानो रिप्लाइ भिडिअ लाबोदों आरोना। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो मिथिनानै मोनगोन आरोना। माने बे सासे मुस्लिम हिनजावा आसामिस, कसारि आरो बिसोर मोननै माबाखौ लानानै मा बखिदों, नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय जोबजासिम नायनानै थांबानो मिथिनानै मोनगोन आरोना। माने मा राव बाहायदों, नोंथांमोनाथ' नुखादों जानांगौ आरोना। आसामिस सुदमारानि आरो मिया सुदमारानिसो होननांसिगोन दा गावसोरखौबो। दा आसामिस सुदमारानि होनदों आरोना, बेनिफ्राय कसारि सुदमारानि होनदों। दा गावसोरखौबो सुदमारानिखौनो होननांसिगोन, मानो होनोब्ला मिया सुदमारानि लावरा थु। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायनानै थांबानो मिथिनानै मोनगोन आरोना। नोंथांमोना फुल नायनानै ला मा बुंदों बियो मिया हिनजावा आसामिस आरो कसारिखौ लानानै। नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायनानै थांबानो जाबाय। आरो बेखौ लानानै गोबाङानो मा बुंदों कसारि बा हारसाफ्रा आरोना, नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायनानै थांबानो मिथिनानै मोनगोन आरोना। बेफोरबायदि मानसिखौ ना एखेबारे खाथियाव मोनबा खानायाव हमना बुद्रुनानैसो बुनांगौ दा बेफोरखौ। हिनजाव मानसिफोरा दा सोरबाफोर जुदि बेफोरखौ लोगो मोनबाय बायोबा बा नुबाय बायोबा खानायाव हमना बुद्रु बुद्रु बुनांगौ बेखौ। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायनानै लाग्रो बिदिबा मा बुंदों नैबे सासे मुस्लिम हिनजावा। नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो, बिनिफ्राय भिडिअखौ नायलांबानो जाबाय सोर सोर मा बुंदों बिनि बारै। কছাৰী অসমীয়া ভাই, কিমান লম্বা লম্বা কলা ধৰি আছে, এই কল পাকি আছে মোৰ গাছত। জলদি আহক মিয়া বস্তিত। আমাৰ নাম চুফিয়া বেগম। আমাৰ ওচৰত আহক আৰু কল লৈ যোৱা, মালুম হে। ভাতাৰ লোৱা মিয়াত 30 চালি, তিনিটা ভাতাৰ লোৱা মিয়াত 30। তই কাছাৰী মানুহ ক'ব লগা কি দৰকাৰ হা? আমাৰ পিছফালে আহিবি, হাগি হাগি পেলাই দিছো। তহঁতৰ মিয়া মানুহ চাফা কৰবা আহে, বুজি পাইছা? আমি কচুহে কাটো বড়ো মানুহ, কিন্তু তহঁতৰ মিয়াবিলাকে কি কাম কৰে জানা? আমাৰ পিছফালে দুনিয়াৰ গু মাখা পৰি থাকে। আমাৰ হাগবা কাৰণে টেংকি নাই, গু পৰে। তাতে মিয়া আহি কিনে চাফা কৰি যায়। আলি আহি কিনে। তহঁতে বড়ক লৈ কিনে এতিয়া অসমত থাকি কিনে দপদমাবি নকৰিবি। মিয়াত 30 চালি কৰ, তই হয় কৰ 30 চালি হা। হালিমত 30 যাই কিনে পুৰা ফালি দিম, ফালি দিম, একেবাৰে কটি ফালি দিম যাই কিনে। বেছি দপদমামি নকৰিবি, বুজি পাইছা? চালা দপদবা আহিছে চালি চোৱাৰ কি অলাদ চালি। মিয়াত 30 তিনিটা বাৰী লোৱা। তহঁতৰ নিচিনা বুলি ভাবছা নেকি বড়ো মানুহ? এটা দুটা মতায়ে দেখোন খোজতি কমাবাই নোৱাৰে, চাৰি পাঁচটামান মতা লোৱা। ঐ চাবা, দেখাতে গম পায় মিয়াত 30 চালি একেবাৰে। মিয়া চুদমাৰাণী কেলা। ঐ চুত মাৰাণী অসমীয়া, ঐ চুত মাৰাণী কছাৰী বিলাক। মিয়া চুদমাৰাণী কেলা। অসমীয়াক কৈছে চুদমাৰাণী, কছাৰীক কৈছে চুদমাৰাণী। তন্তক চুদমাৰাণী ক'লে কেনেকা লাগিব ৰে হা? ঐ মিয়া চুট মাৰাণী, কি ধাৰ খাইছো হা, এনেকে গালি দিছা? আৰু অসমীয়া বিলাক এনে কি চাই আছে? ধৰি লৈ এটা চুলিত ধৰি দয়া কৰ, মাইকী চালা হালাল কৰি দিম। ভালকে ভাবি কবি, নহলে চেনেল উৰাই দিম। 2 লাখ ফলোৱাৰ্ছ আছে না তোৰ, ইমান দাদাগিৰি। বাপ, দাদাগিৰি হৈছে। 2 লাখ ফলোৱাৰ্ছত তই কি দাদাগিৰি? ক'ত জাতিক ধৰি গালি পাৰিছা? তোৰ ঘৰত যাই ভাত খাইছে নেকি হাৰামি? কুচু খোজাইছে, তোৰ কুচু খোজাইছে আচল জাগাত। একটা কছাৰী মানুহে তোক বিয়া কৰিছে, তাৰ লগত লাগিবি। চব জাতিক ধৰি কিনি চুদমাৰাণী নকবি, বুজি পাইছা? অসমত কিমানটা কছাৰী আছে লিষ্টত আগত আনিবি। আৰু অসমীয়া চুদমাৰাণী, অসমীয়া কেইটা কিয় চাই আছে এইটো মিয়া মাইকী চালা? এক নম্বৰ চুট মাৰাটো মুছলিম চুট মাৰাণী। চুদমাৰাণী মিয়া চালা কেলা। তন্তক আমি এনেকা কলে কেনেকা লাগে? তন্তক এনেকা কলে কেনেকা লাগিব ৰে? চুদমাৰাণী মিয়া কৈ থাকিম আমিও। চুদমাৰাণী মিয়া জাতি চালা। চালা। চুট মাৰাণী এক চুদমাৰাণী কেলা। মাইকীটোক ধৰি লৈ আহক, চবে মিলি পিটিম। আমি কেতিয়াও আগতে কাকো আমি প্ৰথমত বিয়া বুলি নকওঁ চালা। আমাক জাতিকেইটাক কিয় আগত আগত বিয়া বুলি কয় হা? তহঁতৰ ঘৰত যাই কিনি খাইছে নেকি কেলা? তহঁতৰ ঘৰত যাই কিনি খাইছে আমি? এই মাইকীটোক ধৰি লৈ আহ। অসমটো কাৰ? তোৰ বাপেৰ হয় নেকি? তোৰ বাপে? চুট মাৰানি মিয়া মাইকী, চালা উৰাই দিম তোক ফেচবুকৰ পৰা আৰু। উৰাই দিম চেনেল তেনেল মাইকী। আৰু নেক্সট টাইম কোনটো বা জাতিক ধৰি কিনি কথা কৈ না তই নেক্সট টাইম চুলি টাকলো কৰি দিম, চুলি ফেচবুক উৰাই দিম, ফেচবুকৰ পৰা তোক ডিলিট কৰি দিম, বুজি পাইছা? চেন্দেল পিন্ধাম চেন্দেল। দৌৰি চুলিত দৌৰি তই কালি মাপ খুজিবি, নহলে তোক গ'ল তই, বুজি পাইছা? তোৰ চেনেল উৰি গ'ল মিয়া মাইকী চালা চুট মাৰানি থুই চুট। दाथ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै नुखाबाय आरोना, आसामिस आरो कसारिखौ लानानै मा बुंदों। मानो होनोब्ला सुटमारानि रावजों गाज्रि रावजों बुंदों आरोना, जोंनि आसामिस कसारि आरो बिसोर मोननैखौ लानानै माने सुटमारानि होननानै बाहायदों आरोना रावखौ। दा गावसोरखौबो गोबाङानो बुंदों जोंनियाबो साला मिया सुटमारानि लावरा मिया। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायनानै थांबाय, नोंथांमोनाथ' नुखाजोब्बाय भिडिअखौ सोर सोर फुल नायदों। आरो चेनेलाव सोरबाफोर जुदि गोदानै फैदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय आरोना। आरो आंनि भिडिअ आपल'ड खालामनाया बिराद लेट जाबाय दं आरोना, दा साननैसो जोंना एग्जाम सोलिबाय दङ दै, बेनिखायनो माने आंनि भिडिअ आपल'ड खालामग्रा टाइमाव आं आपल'डखौनो खालामनो मोनाखै आरोना। नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो आं 12टानि सिगां 11टासोआव बांसिनानो भिडिअखौ आपल'ड खालामोमोन आरोना। ओमफ्राय दा साननैसोथ' एसे लेट जाबाय दङ, मानो होनब्ला दा एग्जाम सोलिबाय दङ आरोना। साननै दंबावो आरोबाव, गाबोन सानसेथ' बन्द'लाय आरो साननै दङ आरोना एग्जामा। मोननै साबजेक्ट दंबावो, बे मोननै साबजेक्ट जोब्बानो नोंथांमोननो माने जि टाइमाव आं भिडिअ आपल'ड खालामोमोन बे टाइमाव नोंथांमोना भिडिअखौ मोनबाय थासिगोन आरोना। ओमफ्राय सोर सोर अबे अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो भिडिअनि गेजेरै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय। आरो सोरबाफोर जुदि गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरोना। नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट भिडिअ मोनहैगोन आरोना आं जेथिया आपल'ड खालामो। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै, नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। नोंथांमोना खोनाखाबाय भिडिअनि गेजेरै नुखाबायबो आरो गोबाङानो नुखादोंमोन आरोना फेसबुकआव बे सासे मिया हिन्जावा माब्रै इसिबां साहस जाखो आरोना जोंखौ आरोना हारिखौ लानानै बेखौ माने हमनानै खानाय हमनानै बुद्रु बुद्रु बुनांगौ आरोना बेखौ। नोंथांमोना जुदि सोरबाफोर मोनोबा मा खालामगोन बेखौथ' आं मिथिया, जोंनि बर' बा हारसा सोरबाफोर जुदि बेफोरबायदि मिया हिन्जावफोरखौ जुदि सोरबा फेस टु फेस बुङोबा नोंथांमोना मा खालामगोन बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिन्थाहरलाय। दाथ' बियो ससियेल मिडियानि गेजेरै जोंखौ बिदि गाज्रि रावजों बाहायदों बारुना, नोंथांमोनाथ' गोबाङानो नुखाबाय। दा बेखौ लानानै गोबाङानो फेसबुकआव रिप्लाइ भिडिअ होबाय दङ आरोना। दा ससियेल मिडियानि गेजेरै बखिबाय थानानैथ' मा जानो ना, नङा होमबा? ससियेल मिडियानि गेजेरै नों बुंलाय आं बुंलाय बांसिनसो जालांबाय थायो आरोना। बेखायनो बेफोरबायदि मानसिखौ ना हमनानै डाइरेक्ट जायगायावनो खानायाव हमै हमै बुद्रुनानै बुनांगौ आरोना बेखौ हिनजाव मानसिफ्रा। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै। दा नोंथांमोननिसिम मोनसे खोथा बुंनो सानदों आरोना, भिडिअखौ फोजोबियावनो नोंखौथ' आं गोबांनावनो बुंहरो आरोना, गोबांखौनो बुंहरो आरोना, जुदि आंनि चेनेलाव गोदानै सोरबाफोर भिउवार्सफोर फैदोंबा अबे अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों कमेन्ट खालामनानै खिथा होननानै। दा नोंथांमोनाबोथ' आंखौ आं अबे डिस्ट्रिक्टनि नोंथांमोनाबोथ' मिन्थिनो गोसो जायो, नंगौना नङा? जाय जाय भिडिअखौ फुल नायदों नैबे भिडिअखौ नायदोंबा दा नैबे ससे क्लिपखौ नोंथांमोना आंखौबो अबे डिस्ट्रिक्टनि मिन्थिनो लुगैदोंबा भिडिअनि गेजेरै कमेन्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय आरोना, नोंथांमोना कमेन्ट खालामहरबानो जाबाय। आं नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोननो फोरमायना होगोन आरोना आं अबे डिस्ट्रिक्टनि, नोंथांमोना मा सोंनो गोसो सोंहरनो हागोन आरोना, ओमफ्राय आं खिन्थाहरगोन नेक्स्ट भिडिअआव, नोंथांमोना सोंहरबानो जाबाय आरोना। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय, सोंहरनो दाबाव आरोना लोगोफोर, नोंथांमोना कमेन्ट खालामनानै सोंहर, आंबो नोंथांमोनखौ सोंहरबाय थायो आरोना, नोंथांमोना अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो उमुख थुमुख होननानै। दा नोंथांमोनाबो आंखौ मा सोंनो गोसो सोंहरनो हागोन आरोना लोगोफोर। बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन, बाय बाय।